हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै जोंहा आसुमाइ ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। दा आइया बावथाय बावनो नागिरदों बाथौआव। दायो आब' गेदेराबो खुलुमबाय। आंबो एसे खुलुमबाय। दायो एसे बोरफोर बिना लानोसै आफा बोराइ बाथौनि सेराव। इसिङावबो आइ लोखिनि सेराव दसे सम आरज गाबफैबाय।
खालामखांबाय आङो दायो। फुजानि प्रसादखौबो एसे मोनजाग्रोबाय आं। दा लाब्रा एवनो थाखाय खुमब्रा हानानै लानोसै आरो जोगोनारखौबो होफागोन बेयावनो। अमा बेदरखौ सुनानै लाबाय, लाब्रायाव बेखौनो होगोन जों दायो। रुपसान्दा नाखौबो जों सिगाङावनो एवग्रोनानै लानोसै। नायाबो जा बेरदेरखायो, सयथिबो गोजानाव थागासे एरनांगौ जाबाय आं। भिडिअखौ सिगांनि केमेराजों लानानै आगदाजों एरनायखौनो आगसिजों एरनाय बायदिसो नुबाय। नाखौ जों एवफ्रामजोबना लाग्रोबाय, बेनिफ्राय दा नाखौ बोखांजोबनानै पियास सेरदों। पियास सेरनायखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायस्लाबनो हायासै। जों दा नाखौबो पियास सेरनानै होबाय, ओमफ्राय दा दैखौबो होनानै लाबाय। मैथा गोरानखौबो होखाबाय एसे गोखै जानायनि नाया मोनबाय जोंनिया दा। लाब्राखौ जों दासो जानसिगोन, नोंथांमोना नायलांबाय थादो।
लाब्राखौबो खांबाय मोनबावबाय जोंनिया लाब्रायाबो। बेनो जोंनिया अन गुन्दै देनो गोनां आसु माइरङा। अनलाखौ होनो थाखाय देनानै लाखानोसै। दायो फारौ ओमफ्राय दाउ लकेल गोदादों आइया। अनखौहाय देनानै लानोसै जोङो। बाजैया दसे देदोंमोन ओमफ्राय दा आंबो दसे देनोसै। दा आरोबाव अनला ओंख्रि संनो थाखाय साराय जानलायबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। ओंख्रिया गोदौबाय जोंनिया। दा अन गुन्दैखौबो होनानै लानोसै। खारैखौबो होनानै लानोसै। खारैयाबो बारा गोबाब नङैखाय एसे बुरजायैनो होनांबाय। आरो मोनलायबाय जोंनिया अनला ओंख्रियाबो। दा जोङो उन्दैफोरनो ओंखामखौ जाहोग्रोनो नागिरबाय। लाब्राखौ राननानै लाबाय। गिदिरफोरनो जौजों होनोसै एसे।